लोगोफोरजों खायसे सिख्लाफोरा बोरै गारि गाखोफायो बोरै गिदिंफायोहाय आंलाय माथो अगालिलिसो मोनथारदों। जियानो जादोला रावबोथ' गैया नालाय बेरायनो बोराय हौवाजोंनो बेरायहैफ्लानोसै आं। बाल बोराया खुसिथारलायबाव आरो सिख्ला लाबथिंनो मोनदों होननानै। आच्छा जारौ नों मा जागोन? थौलाय कफि लोंनि बै मोनसे कफि शपआव। बाल बोरायनिफ्राय थिगसे जाख्रुबनि र'। नों मा जायो जाबानो जाबाय दे गोसो बायदि लाजिनोल' नाङा। बालबो लाजिया लाजिबा खाजिसो गोमायो। थिगसे जागोन आं। बिल होनो हायो हाया मिथिथारा आं। उनाव बिलखौ नुबा मेगन थाइनैनिफ्राय मार्बल गरनाया गवाबानो जाबाय आरो। नै मोनफैबायबो बेयावनो लाखिदो दे। जागोन दे नों दसे नेहैथ'दो आं गारिखौ पार्क खालामनानै फैनि। मा जालायखोब्रा महाराजा मानो फन हरबाय थालायखो आंखौलाय? हैद नोंखौ गोसो थोबाय लांबावम्र बेनिखायनो नोंनो फन हरगासिनो आं मा बुजियाब्रा? मा खोथा बुङोब्रा नोंलाय? है नोंखौ नांगौ जादोंमोनलै आंनो मोनथ'गोन नामा? नांगौ समावल' बम्ब्र हा नाङि समाव बम्ब्रखौ गाब्र'होयो। दरखार गैयालै महाराजा नों लिंहरबानो थांनो नों बुंबानो नोंजों जोखार जानो दरखार गैया। मानसिखौ नांगौ समाव हेफाजाब होनायासो मानसिनि गुबै धोरोमब्रा बम्ब्र। याथु महाराजा गोजौआव जुमुदै मुजुलायोब्ला गावनावनो नांफिनो। आरो नों हेफाजाब होनायनि खोथासो बुंबावदों हो बोरो नोंनि हेफाजाबा आंनो साख्रि होनो होननाया बोरै? जागोनलै जागोन सानथामनि थाखाय आंनि मासिखौ थफिरामा जिरायथ'दोंलै बिनि उनाव मोनगोनब्रा। मासिखौ बुंनाय लोगो लोगो मोनसे खोथा गोसोआव फैदों। नोंथांमोना गोबाङानो कनफिउज जादों नङा होमबा? महाराजाया सानथाम जालायबाय मानो दाबो गावनि मासिखौ मोनफिनाखै होननानै। नोंथांमोननि थाखायसो सानथाम जाबायलै माने सानथामनिबो बारा जायो आरोना। नाथाय बे कार्टुन मुलुगाव सानसेयानो सानबा गाहाम लायोलै मिथिबायना? बेनिखायनो नोंथांमोना नोंथांमोननि सानजों कार्टुननि सान हरजों लोब्बा लाखिथ'नांला आरो दै। ओइ बम्ब्र मा बखिबाय थादोंलै फैग्रा फैयाब्रा? महाराजा आंखौ जुदि सोरबा जोगारदों बा आंखौ लाजि फोनांदों बे मानसिखौबो उल्था खालामफिननो मोनब्लासो गोजोनोलै आं। मा नों आंखौ लाजि फोनांनोसै नामा होमबा? नोंखौ आं लाजि फोनाङालै फोनांनोबो साना नाथाय जोगारनो हायो जेरै नों आंखौ जोगारदोंमोन थिग बिदिनो 10 बारसो जोगारगोन आं नोंखौ। होद जानाय नङालै नोंजों रायलायबाय थाजाला। दान बेलाय दावसि देलायसो माथोलै सोर बोरायजों गारि गाखोफालायखोब्रा बेलाय? आयौ बाला बम्ब्रमासो माथो आंखौ बोरायजों बेरायनायखौ नुथारसिगोनलाय दा। है आमाय जायो आदै जायो होननानै खोन्थागोन बास जोब्बायबो दा। बहा थांनो फैदोंब्रा दावस्रि देलाय? बेरायनो फैदों आरो। आच्छा बै बोरायालाय सोर? बै गारि फिदिंबाय थानाया? जोंहानि आमाय जायो आरो। नोंसानाव बेफोरबायदि बिमाय नुवाखैमोन माथो आंलाय। आयौ बाला माबायदि होनखायो जेन जोंहानि न'नि गासैबो खुरमा बाहागिखौ नों सिनायजोबो। अब्लाबो सोंबायब्रा जेसेबां दङ बेखौथ' सिनायफ्रामजोबखायो माथो आंबो। थौदो जारौ सिङाव हाबहैनोसै। नोंथ' गोरलै। जागोन दे। बिमाय नंमारगौना नंमाराब्रा दावस्रि देलाय? मानो बिमाय नङा जानो दे? हाद आजिखालि बिमाय बिबथै बुंबाथाय फोथाय बांजालालै। गासैखौबो बुङाखै खायसे खायसे सिख्लाफोरखौल' बुंदों। खायसे खायसे सिख्लाफोरा हौवा बोरायफोरजों मालायनि हौवा बोरायफोरजों बेरायहैफासिगोन ओमफ्राय सोरबा सोंबा बिमाय जायो बिबथै जायो होनफ्लासिगोन आरो। ओमफ्रायलाय माथो जाखो नोंहा मेगन सादों आरो? होद जाम्बि मेगन सायाखै आं होनदोंसोब्रा बे बोराय मानसिजोंलाय मानो बेरायनांगौ समायथाराखैना। आंनि गोसोसो बे बोरायजों बेरायफानोबो हागौ नांलायनोबो हागौ बुलायनोबो हागौ। होद दावस्रि देलाय बे बोराया इसोरनिख्रुइ सानथाम सानब्रैल' उन्दैसिन जागोनब्रा एफा बोरायजों डेटिंआव फैबाय नों। ओइ बादतामिज गोदो नोंखौ आं गोसो थोनाय समाव मानो आंजों गोसो थोजायासै नों? दा बोरायफोरजों बेरायनायखाय मेगन सालायबाय। गावबो लानो हाया हाया मालाय बोराय हौवाजों बेरायनायखौबो सहायनो हाया। बे माथा फाग्लि दावस्रि देलाया खोथाखौ बिराद बुंनो रोङो बियो। गोदो गावनि प्रप'जखौ इगनर खालामनायखौसो बुरखांफिनलायो। डेन्जार मानसिलै बे दावस्रि देलाया। जियानो जाया मानो सोरहा सोरजों लाइन मारिबाय थाथोंलै आंहा बुंनांगौ जेबो गैला। जेब्लानो सोरबा सिख्लाखौ नुयो गोसोआ जायो अले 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 अले। महाराजा आबौ बेफोरखौसो सोलोंबाय होनबा नों स्कुलाव थांनानै?
आबै स्कुलाव बेफोरखौ फोरोङालै बिराद बरिं टेन्टाव ओंखारनायसो फोरोङो हा माथो फोरोङो स्कुलावबो मालाबाबो आगान हैफेरनो मोनासै नालाय मिथिया स्कुलाव आबै गोदोनि राजा रानिनि नामफोरखौल' मुखस्थ' लानो होयोलै बे राजा रानिनि नामफोरखौ लानानै जों मा खालामगोन दे हाथाय बाजाराव माथो राजा रानिनि नाम सोलिया फैसासो सोलियो फैसा फरायसालियाव खालि राजा रानिनि नामल' लिरनो होयो नोंसोरखौ बेल' नङा आबै आंनि बयनिख्रुइबो खर'स बावसिन मोननाय साबजेक्टआनो जाहैबाय सानखान्थि मालायनि आखायाव बेसेबां फैसा दं सोरनि आखाइनिफ्राय बेसेबां फैसा लाबोफिनखो बेफोरखौल' आबै बेफोरखौल' हा हिसाबफोरखौलाय नांखागोन ना नङाबा दखानदारिफोरजों थगायजानो नांगौ थेवबो बेफोरबायदि सोंबाय थायोबा खर' सुबाव जायोलां माबा आमुखानि आखायाव 10टा बैग्रि दङ नों थाइबा लाबोफिनबा बेसेबां थागोन बिदिल' बेनिखायनो बालायलांलां फरायसालियाव थांनो हामा आबौ फरायसालियाव थांनांगौ गियानि जानांगौ बिमा बिफानि बोसोनखौबो लानांगौ आं आंनि बोसोनखौ लानानैथ' दासिमबो भद्रलै आबै आइ आंखौ बादा होदों सिखाव खामानि मावनाया मोजां खामानि नङा होननानै बेनिखायनो दिनैसिम रावबो सिख्लानि गोसोखौनो खावासैलां खावनो लुगैबाबो बेनिखायनो दुखु आरो बेनि सायाव दुर्गा फुजानि गस्लाखौनो मोनाखै आं दाबो दे जागोन बायनानै होगोन आं सिन्था खालामनाङा थां भेदागालिखौ लायनानै फैदो आं दिनै भेदागालिखौ लायालै जंखायगोन आंखौ हाबा मानसिफोर जंखायनायखौ नों गिबाय नों गिवां भेदागालिजोंलाय मानो जंखायनांगौ भेदागालि मोसौ बुन्दिखौ आंनि गार्लफ्रेन्ड होननानै एदावबाय थायो बंल'आ बेनिखायनो थां भेदागालिखौ लायनो दे जेबो नङा माथो जानोखाय मानसिफोरालाय एदावखायोना नों सिरि थाबानो एदावनाय नङा आफा अमा राजा एमएलएआबो बेखौनो बोसोन होदों आंखौ जेसेबां एदावबाय थाथों आंबो जेबो साना दिनै थांनोसै आं भेदागालिखौ लायनो बिफा जेरै फिसा एरै जानो हमहांथारबायथ' आरो देनां सेंग्रा गिदिर जाबावबाथ' बुंनोनो नांला काका थिंख्लिखौथ' मोनबोबाय र' दा माखौ बिजेननो आं जौ बथल बिना नायनि मोनोना मोना देलाय थाखा थिंख्लि आंनो जौ बथलसे दिहुनना होलाय सन्तला बे थिंख्लिखौनो नायबाय थानोसै आरो नै जौ बथलबो लाबोफाबावदोंसो नों हे गसाय डेन्जार बुस्थुखौनो मोनमारबायथ' आरो आं सन्तला नों बेखौनो नायबाय थानोसै आरो नों दहाय फुंनिफ्रायनो बेखौनो लानानै थाबाय थानाय नुबाय थाबाय आं नोंखौ आरो बे जौ बथलखौलाय माब्ला लाबोलायखो नोंलाय गासैनोबो फिननायखौ होगोनब्रा आङो थांलाय साहा फुदुंहैलाय दिनैबा मा गोसो जाना साहा लोंनो लुगैलायखो जौ लोंग्रा मानसिया बे गोसोआना बिराद डेन्जार बुस्थुब्रा दसेनो बायदिसिना सानो दसेनो बायदिसिना जानो लुगैयो दसेनो बायदिसिना हास्थायब्रबो बेनिखायनो दा साहा लोंनो लुगैदोंब्रा न' जेबो गैया र' सिनि साफा लायनो थांनि आं हाफांमोननाव बिराद डेन्जार बुस्थु मोनबोबायथ' आरो र' बायदिसिना मोजां बुस्थु बिबावनि आं दे थाखा थिंख्लि दाउला दाउखौनो मासे हरलायदो आंनो এইবার सन्तलाजों सोर हाबावनोलै এইবাरबा हले सन्तलानि माहाजोन जानायखौ रावबो हमथानो हानाय नंलालै स्वयं इसोराबो रा बिबावनि आं माबा मिबि न'आव सोर दङमोनथाय हापां ओइ हापां आयौ सोर गाबदों माथो बारियावसो गाबगासिनो सोरबा हापां थाबैनो मोजां जादोलै नों गैयैखाय न'खौनो खालि मोनथारदोंलै नंगौ न'आव हिनजाव मानसि थाथारनांगौ अब्लासो न'आ स्रां जानानै थायो जेब्लाबो गोगोम जानानै थायो आयौ नार्जि बुदा माथो जौ सोलोंनानै गाबगासिनो नै आंहाबो जाम्बि बावगारनानैसो दङ हाफाङा न'आवसो दंहैयोना गोसोखांथि गोमानानै अब्लाबो नार्जि बुदांखौ बोरै हारसिङै दोननो दे बेबायदि हालोदाव र' आं सन्तलाखौनो लिंहरनोसै नै फनखौबो लाबोफायासैलाय आं थेवबो मोजां गाज्रिखौ आंबो खबर लानोसै नार्जि बुदां माथो सोमस्रिसो फै जिरायफै माखौथो दुखु खालामबाय थादों नों नार्जि बुदां नङालै दुखु खालामाखै नार्जि बुदां आं मिथिखागौ नोंनि दुखुखौ थेवबो लाखुमानो नाङा दे आं जेबो बुजिनानैनो मोनासैलै सोमस्रि मानिफ्राय मा जालांखो नार्जि बुदां बेनो मानसिनि जिउ मोनसेनि उनाव मोनसे जाथाय जाबायानो थागोन मोजाङानो जा बा गाज्रियानो जा बे जोंनि सायावसो सोनारगोन जों बोरै बेफोरखौ हेन्डेल खालामगोन गाज्रि थासारिजों माब्रै मोगा मोगि जानांगौ आरो मोजां थासारिजों माब्रै थानांगौ बेफोरखौ जों गावसो डिसाइड खालामनो रोंनांगोन गावसो जोङो थाबायनो रोंनांगोन नंगौ सोमस्रि जोंनि जिउआव मोजां गाज्रि जेब्लाबो फैबाय थागोन आं बाहेराव जानाय जेंना जेंसिफोरखौ बाहेरनि दुखु खस्थ'फोरखौ आङो जेरैबाबो सहायनो हागोन मोगा मोगि जानो हागोन नाथाय न'खरावनो दाङाबाजि बेले बेजे जायोब्ला बेफोरखौ सहायनो गोब्राब जायो न'खरनि आंगोआनो जुदि आंगोनि आंगोजोंनो दुखु खस्थ' होलायलायबाय थायोब्ला
बेफोरो जोबोर गाज्रि जोखोम गोग्लैयोलै बेनिखायनो दुखु जागासिनो आं नंगौ नार्जि बुदां न'खरावनो जुदि गोजोननाय गैयाब्ला जों बाहेरनि मानसिफोरजों बोरै मोगा मोगि जानो न'खरावनो जुदि अनज्लायनाय गैयाब्ला जों बाहेरनि मानसिफोरजों बोरै जुजिनो हानो खैफोद समाव बेनिखायनो बे गोसोखौ बोरै बुरखायनो जादों आं हाफाङाबो गोसोखांथियानो गोमानानै दङ इसोराबो जानो हागौ जोंखौ आनजाद नायबाय थायो मोजां गाज्रि थासारिखौ जोंनि लामायाव लाबोनानै होफैयो बे जोंनि सायावसो सोनारो जों माबोरै मोजां गाज्रिखौ सायख'गोन बेनिखायनो जोङो गासैबो थासारिफोरखौ मोनसे लेसन होननानैसो साननांगौ जाहाथे जों बेफोरबायदि गोरोन्थिखौ उननि खेबाव मावफिना सोमस्रि जोबोद दुखु मोनबायलां जोबोद आयौ मानसिया जोबोरैनो जौफेरबाय माथो बेलाय नार्जि बुदां आयौ आं दा मा खालामबावनांगौ दे न'आवबो रावबो गैया नार्जि बुदां हारसिंल' आरो बेबायदि जौफेरनानैसो दङ बेबा मा खालामनानै लागोन गावखौनो नार्जि बुदां सन्थलाखौ फन हरनोबो फनखौनो लाबोआसै आं नार्जि बुदांनावनो दङ खोमा पकेटाव नायगिरनि रं आयौ आंनि आखाइखौसो हमबाय माथो बेलाय खोनाबायना आंखौ गारनानै दा थां दे आयौ मा होननाय जाखोसै बेलाय प्लिज आंजों अरायबो लोगोआव थाबाय था सायखं जाना हापां न' दंना गैयाब्रा सोर फैदों र' थांगासिनो दंना गैयाब्रा मा रावबो माथोबो हरालै नै माथो दङआनोलाय सिनस्रिया एसे फाहे जानानै दङ बेनिखायनो थाब ओंखारलांनो हाया गोदो उन्दैयाव सिख्ला समाव खस्थ' खामानि मावबोनाया दै रुजुननाया गिदिर बन रुजुननाया दासो मस्ला मोनदों बुरै बैसोआव आच्छा दे जागोन साननैसोनि उनाव मुलि बायनानै होगोन आं ओमफ्राय हापाङालाय ब्रो हापाङा सोरबा आलासि फैयोनो बेनि थाखायनो फिथा सावगासिनो आंनोब्रा आलासिया ए नोंसो जाबाय होनबा आलासिया आंनि फिसाजो हापांनि सिगाङाव नों गावखौनो मा होननानै खोन्थाना लाखो हाबा जानाय होनना लादोंना लायाखै आला मासे दाखु सानथारखोब्रा आंखौलाय माथोहाय हिनजाव सानै साथाम लानाय नालाय गिलायलाङो आरोहाय नोंखौथ' लायाखैना लाजिया नोङो सासे एमएलए जानानै बेफोरबायदि बुंनो मानोबासो भट होफ्लांबाय नोंनो दालाय बोरो रायजोनि मोजां खामानि मावनो गोनाङा माथो मोनसेबो मावाखै मावबाबो जोंफोरनि एमएलएनि खामानिखौ रायजोफ्रा नुसनालै बेनिखायनो मालाबा रागा जोङोब्लाना मावबाबो नाम मोनखाया होननानै मावालासिनो थानो लुगैलां साननाया नोंना बिदिसो होनबा माथोब्रा रायजोनि मोजां खामानिखौनो मावगासिनो दङ आं खिन्थु रायजोफोरासो नुसना बेनिखायनो मावालासिनो दलद गावनि उदैखौल' सुफुंनो सानोलां गोदो गोदायनिफ्रायनो मिथिखायो जों राजा जाबा फोरजाखौ बावगारो होननानै दा थांदो हाफांजों नुजालायाबाबो जासिगोन नों आयला हेफाजाबसो होनो फैदोंब्रा आं मा हेफाजाबसै हाफांनि गोसोखांथिया गोमानानै दङना बेनि गोसोखांथिखौ लाबोफिनगोनब्रा आंनि सायावल' फोथायनाय लाखिब्रा माबोरै लाबोगोन नोंलाय डक्टर ना मा नोंलाय डक्टरा हायि खामानिफोरखौ नैबे अमा राजायाबो मावनो हायोब्रा अमा राजानि सायावल' फोथायनाय लाखिलै फैबाय नों अमा राजा आयु नोंनि खर'आवलाय मासे थाबनो खानाय रज'फिनखो अमा राजा आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा आंनि खर'आव खानाय रज'नो बारा गोबाव टाइम लाया आं नोंखौ थख्लाख्लायावनो मोजां नुदोंमोन गुन्दा लिडारफोर बायदि आयला गुन्दा लिडारखौसो मोजां नुयो होमबा नोङो औ एक्टरफोरनिख्रुइ गुन्दाफोरासो साबसिन जायो मेलेमजों लोगोसे फसन खालामनायाबो सोलायलांबाय नामाब्रा नोंनालाय हापां अमा राजा नों दिनै मानो बिदि रायलायदों नोंथ' बिदि रायलायामोन ना बे आंनि स्टाइल ब्रा आंनि स्टाइल बे अमा राजाया माने दिनै बेलेग रायलायदों गोसोखांथिया फैफिनबायदां आंनोथ' खोन्थाखानाय नङा बिसोरो आइयाबोथ' खोन्थाया जेबो बेनिखायनो आं हारसिंनो अमा राजानि खुगानिफ्राय दिनै दिहुनथारगोन सैथोआ मा अमा राजा जिरायथ' दे आं साहा फुदुंना लायना फैनि आच्छा दे फिथाइया मोनजागोन दे मिनिनो ओंखारदोंलां मानो मिनिनो ओंखारदों आंनि फिसाजोखौ नोंना फिसाजोआना ओरैबायदि केयारफिनलै फिथा थाइसेखौनो जाहोआब्रा फ्रियाव फैसा नांथारगौ बेनो दिनै नायलाय गोसोखांथि गोमानाय लोगो लोगो आंनो फिथा सावनानै दोनबावलायदोंसोनो दे सिन्था दा खालाम हापांनि गोसोखांथिखौ आं थाबैनो लाबोनानै होफैगोन मानो थाखाय रायजोनि मोजां खामानि मावनाय होननानै बुङोब्रा बेफोरखौनो खोनानो मोनदों नोंनि जायगायाव टफिरामासो जिरायनानै दंथ'योबालाय सिन्था गैयालै टफिरामनि मानसिखौ आं गाबोनो मोनफिनसिगोन आरो नायदो आंनि जलवाखौ तेरा हि जलवा ओ महाराजानि जलवा ओइ हापां खुगा जिबलां लाबोदो फिथाया सावलुन बावलुनथार मानसियानो माबायदि रायजो सालायगोन बेलाय जोंना जावैसो नार्जि बुदाङासो हागौमोन नाथाय बेहा पलिटिकेलावनो गोसो गैथारा ओइ हापां खुगा जिबलां आसरित दसेनो सोलायबाय आंखौ खुगा जिबलांबो होनबावलायबाय hey दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हरदो फिथाया आं ओरैनो होनो हाया अमा राजा आंनो फैसा नांगौ
आयला सोलाय माराखैथ' आरो मानसिया गोदोबो जेरैमोन दाबो एरैनोलै नों आच्छा गोसोखांदि गोमायै समाव आं अमा राजानाव फैसा बियोमोन फिथा जानायनि बदलै बिदिनो आं एसे मिथिखोमानांसिगोन औ दानि जुगाव फैसा नङाब्ला जेबो जाखायाना बेनिखायनो फैसा नांगौ आरो आं नोंनिफ्राय फैसा लाखायो माथो फिथा जाबाथाय बेनिखायनो दिनै फैसा होआगौ माने फिथा मोनजाया दखानाव फैसा लानाया बेलेग खोथाब्रा बायनानै जानाय नालाय बे न'आवबो फैसा नांगौ आरो नोंनो बिदिब्ला आं फिथानि दखान होयोमोन आरो औ अमा राजा फैसा नांगौ आंनो हरदोसो मानसियालाय गोसोखांथिसो फैफिनबाय नामाब्रा औ फैफिनबायथ' आरो आच्छा आं सोर दे नोंलाय सोर जानांगौ अमा राजा बयनिबो खाजा आरो आयला मानसियालाय गोसोखांथिसो फैमारबाय नामाब्रा एदावनो सानदोंमोन आं एसे आच्छा होमबा नों आंनो साहा होमारला आरो फैसासो लामारसिगोन आरो नोंहा लागोनथ' आरो मानो लाया जानांगौ जाखो फैसा हरदो नों मानसिया डेन्जार बुस्थुलाय सोलायमारलालै हाफां खुगा जोबलां नारजि बुदा नोंखौ बोरै बरदास खालामनानै दङ इसोरासो मिथिसिगौ होद लोंलालै आं नोंनि साथा नारजि बुदां बेलाय आंनि मा जायो मा होनखो नों नारजि बुदां औब्रा नारजि बुदा नोंथ' नारजि बुदांखौ बिराद गाज्रि मोनहाबनानै दङ ना बेनिखायनो न'आव थाफैलायनांगौ गोनां जादों नङा होमबा नारजि बुदांजों आं नांलायनानै न'आव थाफैदों माने आं हाबा जानायसो नामा बेखिनिखौ मिथिबाय बेनो थोजासे दे बेनिफ्राय आंनि गोसोखांथिखौ लाबोफिननो हारसिंनो नाजाबावनोसै आं ओइ किरपिन हापां लोंदो आरोहाय मानोथो लोङा नो लोंदो आं फैसा लायाना नो ओरैनो एदावदोंसो आं मानसियालाय दसेनो मोजां जालाय गाज्रि जालाय गोसोखांथियासो थांलाय फैलाय जागासिनो दं नामाब्रा बेनालाय र' आनजाद नायनि ओइ हापां आइ लाभ इउ मा दसेनो आइ लाभ इउबो जालायबाय दसेनो सोरबा नारजि बुदांजों होननाया आच्छा ब्र' थाइबानि लारु गोसोखांथिया फैयाखै बेना माने आसला गोसोखांथि लाबोनो नाजादों डेन्जार बुस्थुलै हापाङा डेन्जार बुस्थु रायजोफोर आरो भिडिअखौ नायबाय दङब्ला लाइक मोनसे होलाय लाइक होनो थिनबासो नोंसोर होयोना खायसे खायसेयाथ' होखायो र' बै होखानायफोरा दाय जाहरनाङाब्रा खायसे खायसेया बावनानै थायोनो लाइक होनो बिसोरखौ बुंनांगौ गोनां जायो ओइ अमा राजा नो लोंदो थेंकुरु हापां थेंकुरु अमा राजा नों आंखौ जेसेबांनो थगाया मानो आं सैथोखौ नोंनिफ्रायनो मिथिनो नाजागोन मालाय हापां खुगा जोबलां आंखौ उल्लु बानायनो नागिरदों नामाब्रा आयु बाला मालाय सेंग्रा सिख्लाफोर ज' बेरायफैदों आंहा बोरायजोंसो मोनबाय बोरायनो खम खुसि जादों बे गोसो सिंजों सिख्ला लानानै बेरायफानो मोनदों होननानै बेफोरबायदि बोरायजोंलाय बेलेग सिख्लाफोराबो इलाय मारियोहाय माथो मानसिफोरासो नाहरसो गारलायो आयु लाजिबायबो आं थेवबो बोराय हौवाबाबो लाइन मारिथ'नोसै आं नङाबा बुस्थु मोननाय नङाना लाजिबा मानोना लाजिबा खाजि गोमायो दे जारौ जादो लोंदो जागोन दे जानोनो फैखादोंबा आं हा जारौ नालाय गोसो थोनायफोर दङना गैया दाथ' गैया होननानै बुंनांगौ जाखो ना दङ होननानै बुंनांगौ जाखो मानो होनोबा जाय सेंग्राफोरखौ आं गोसो थोयो बिसोर आंखौ गोसो थोआ आरो जायफोरा आंखौ गोसो थोयो बिसोरखौ आं इसेबो फसाया अब्ला आंनि सोमोन्दै मा सानो नोंलाय बोरायबाबो गोसो थोनो लुगैबावो नोंबो बोरायबाबो गोसोआ बोरायाखै देहायाल'सो एसे रबदों बोरायाखै जाबावलायो ओरैनो बम्ब्र बदथमिसा बुङाखै नों बोरायखौ इसोरनि सानथामल' दुइसिन जागोन होननानै हा माथो सानखो जारौ दे बारा जेबो साननाङा नोंनो मा नांगौ बेखौनो होगोन ना सेंग्राफोरजों गोसो थोलायबा नों जेबो मोननाय नङा बिसोर बिमा बिफानावल' बिनो हायो गावथ' खामायनो हाया बेनिखायनो जों बायदिखौसो फसायनांगौ आयौ बाला मा एसे बदथमिस बोरायहाय बेलाय बोरायबाबा बोराया थिगखौनो बुंगारखादों खायसे खायसे सेंग्राफोरनाव जेबोआनो थामारा आरो बदथमिस सेंग्राफोरा आं प्रप'ज खालामबा आंखौ नायसनथारा बैलाय बै साइडनि सेंग्रायाबो खट्ट मोजांमोन करियान सेंग्रा बायदि आंनि खाफालावसो गैया बालनि दा नैबे इसोरनिफ्राय सानथामल' दुइसिन बोरायजों आं डेटिंआव फैनांदों हा जारौ माथो सानबाय थाखो आं नोंनो जि नांगौ बेखौनो होगोन ना जेबो सानाखै नोंनि न'खरावलाय सोर सोरथो दं बुरि दङना गैया नोंहालाय दङ थाबनो हाबा जाफ्लांना लानानै बेफोरबायदि सिख्लाफोरजों हटेलाव रेस्टुरेन्टाव थांफिननोनो मोनासै बेनिखायनो दा बोरायबाबो गोसो जाफिनो आरो सेंग्रा सिख्ला बेरायनायखौ नुयोब्ला जों बोराय बैसोबाबो जोंबो रंजाखांनो गोसो जाफिनो आरो बदथमिस बोराय साला
सोरबा मोजां सेंग्राफोरा आंखौ गोसो थोनायमोनब्ला नों बायदि बोरायखौ नायफिनथारलामोन आं। आंबो नोंसोरबायदि सिख्लाखौ नुबा बोरायबाबो नोंसोरबायदि सिख्लाजों थाफानो बेरायफानो गोसो जायो। बेनिखायनो नोंनो मा नांगौ बेखौनो होगोन आं जारौ। आच्छा दे बिदिब्ला दुर्गा फुजानि मबाइल गंसे बायनानै होदो, बेनिफ्राय देलायग्रा मेकआपफोर बायनानै होदो। जागोन दे। अब्ला आं न'आव थांनोसै नामा? आं दोनलांगोन दे। आयौ बाला, नोंलाय मानो दोनलांनांगौ दे? मालाबा दोनलांदो दे, दिनै नांथ'वा। आरो मोनसे खोथा, सोरबाफोर सोङोब्ला मा जायो होननानै बुङोब्ला आंखौ बियादै जायो, भागिन जायो होनबानो जागोन दे। आरो आंबो नोंखौ आमाय जायो बा आदै जायो होननानै बुंगोन। दे जागोन। आयौ बाला, बाल बोरायजों बेरायफैनानै जेवगा मावगा अगालिलिसो मोनबाय आं। आयै बोरायनिफ्राय बुस्थुफोर मोनगौबानो जाबायहाय। माथो दखना बिबार दखनाबो मोनगारगारोलाय। बेसेबा बुरजा दखना मोनखाबाय माथोलाय। मोजां बुस्थुखौनो मोनबायथ' आरो एबाराव। र' मानसिबो बिबा मानसिबो मोनो नामा नायथारनोसै आं। दे लोगोफोर, उननि एपिसोडआव लोगो मोनफिननोसैलाय। दे अब्ला लोगोफोर, दा नायबाय थादोंब्ला गुड नाइट, फुङाव नायबाय दङब्ला गुड मर्निं, बेलासियाव नायबाय दङब्ला गुड आफ्टारनुन। दानिया जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ। बाय बाय।